उन्दै बैसोआव जुलि होनायखौ होबथानो थाखाय बाक्सा जिल्ला भारत भुटान सीमानि सुबनखाता गोजौ फरायसालिया जर'खा थांखि लादों। रायजोआव उन्दै बैसोआव जुलि होनायखौ होबथानो थाखाय बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमानि सुबनखाता गोजौ फरायसालिया मोनसे जर'खा थांखि लादों। समाजाव सोलिबोनाय उन्दै बैसोआव जुलि होनाय जाथाय बायदि गाज्रि खान्थिखौ बोस्रांनो थाखाय गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा मोनसे सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारि लायो। गोजौ फरायसालिनि गासै 300निबो बांसिन फरायसाफोरा बाहागो लानाय बे हानजा सुरनाय हाबाफारियाव उन्दै बैसोआव जुलि होनायखौ बन्द खालामनांगौ, गथ'सानो रैखाथि होनांगौ बायदि स्ल'गान होनानै सुबनखाताखौ सोगोमखांहोयो। गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरिया मिथिहोनाय बायदिब्ला फैगौ 7 सानसिम गुबुन गुबुन हाबाफारि खुंफुंनाय जागोन। जर'खायै उन्दै बैसोआव जुलि होनाया मा बेनि गोहोमनि सोमोन्दै फरायसाफोरखौ मेलनि गेजेरजों सांग्रांथि होनो नाजागोन। बेबायदिनो ओनसोलनि दिथागिरिफोरखौबो बेनि सोमोन्दै सांग्रां खालामनो नाजानाय जागोन होननानै फोरोंगिरिया मिथिहोयो। 26 তাৰিখ সুবনখাতা হাইস্কুলে বাল্য বিবাহ সম্পৰ্কে এটা সজাগতা সভা আৰু লগতে আমাৰ ৰেলী এটা আয়োজন কৰিছোঁ। আমাৰ সমাজত বিভিন্ন প্ৰকাৰৰ মানে বাল্য বিবাহ সংঘটিত হৈ থাকে আৰু জনসাধাৰণক সজাগ কৰাৰ উদ্দেশ্যে আমাৰ কাম্য আৰু সেইকাৰণে আমি ল'ৰা ছোৱালীক লৈ আজি আমি ৰেলী কৰিছোঁ যেন এই বাল্য বিবাহটো আমাৰ বন্ধ হয় সমাজত, আৰু এইটোৱে হ'ল ইয়াৰ উদ্দেশ্য। এইটো আমাৰ প্ৰগ্ৰামটো আমি এসপ্তাহ কৰিছোঁ আৰু এই এসপ্তাহটো আমি বিভিন্ন সভা সমিতিও পাতিম আৰু লগতে আমাৰ স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীৰ লগত এইবিলাকৰ বিষয়ে আলোচনা কৰি আছোঁ বা আলোচনা কৰিম, সভা পাতিম আৰু গাৰ্জেনবিলাককো মাতিম। লোকেল আমাৰ সমাজৰ যিবিলাক ব্যক্তি আছে ব্যক্তিবিলাককো আমি নিমন্ত্ৰণ কৰিম আৰু এই সভাটো আমি এসপ্তাহীয়া কাৰ্যসূচীৰে পালন কৰিছোঁ। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरी, गेम्स एन्ड स्पर्ट्स, फिजिकल एडुकेशन, स्मार्ट क्लास, आर्ट एन्ड म्यूजिक क्लास, कोचिं आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।